गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसिपिन बराय हरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जेरै थाम्बनेल जेरै टाइटेल माने ओरैनो भिडिअ जागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना लाग्रोदो Bak. Manu warga itu ndek. Mama dia sini. Ki फालतू बने से किपर जाना गाड़ी लो जा परबी Twitter. Touch. लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नुखांखाबाय जानो हागौ बेफोर माने भिडिअआ माने फेसबुकआव माने बिराद शेयार जादों आरो लोगोसे माने बिराद लाइभ भिडिअ बायदि रखम माने देखायना होनाय रखम जादों आरो लोगोफोर आं बेखौनो बुंगोन जोंहा कयराबारि जिखुनु माने रेल स्टेशनाव जोंहा सासे मादैया बा आयं लिंबाबो जेबो जाया जोंनिनो बर'नि मोनसे सोमोन्दो नालाय नङा होमबा लोगोफोर बबे जायगानिफ्राय फैदोंमोन मिन्थिया लोगोसे माने कयराबारि जिखुनु माबायाव रेल स्टेशनाव माने गाव ओंखारनायाव माने ट्रेनखौ माने मोजाङै लाखिनानै ओंखारनांगौमोन लोगोसे माने ट्रेन एसे स्पिड थानायावनो ओंखारदोंमोन खोमा जानो हागौ बिनि उनाव माने मानसिफोरा बिराद होंगो दोंगो बिराद माने एकदमबारे थेका मेका मोनदों लोगोफोर बेयाव माने ओंखारस्लाबनो हायियाव माने मादैखौ ससे माने बुद्रुलांनाय रखम जादों आरो लोगोसे दुखु मोननायखौथ' नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै नुजोबनो मोनाखै लोगोसे माने गमामायै माने बेखौ माने आफा बोराइ बाथौ आफा बोराइ बाथौ इसोरा माने बेखौ माने गोदान माने जिउ होफिननाय बायदि माने बिराद मोजां माने बासायनो हादों आरो लोगोफोरना माने गमामायैनो बेफोरबायदि माने जोङो बेलेगफोराव लामा हान्थिनो थाङोब्ला जेरै हमनानै लादो जोङो दा माने आन्ध्र प्रदेशनिफ्राय जेनेबा आसामफोराव थाङोब्ला जिकुनु माने जेनेरेल दाबायानो जाथों बा वाइटिंफोरानो जाथों आरो ना लोगोफोर बे समाव माने सोरबा ट्रेन गाखोदोंब्ला माने मोजाङै गाखो इदिया माने बिराद जाखायो दै बेफोरबायदि माने ट्रेन गाखोनाय समफोराव बोरैबा गाब्रनानै हारसिङै गोलैलांसननाय बा ट्रेनाव बोरैबा गानो नागिरनानै गालुना गोलैनाय बेफोर माने सोरनाबा हान्थु दोलानाय सोरनाबा खिला खुन्थि दोलानाय बेफोरबायदि माने ट्रेनाव मोजां गाखोनो रोङाब्ला माने बेफोरबायदि माने जाथाया जानो नागिरो लोगोफोर आरो सोरबाफोर माने ट्रेना माने खाथियाव फैयोब्ला माने खर' गिदिंनानै गोलैनो नागिरो बेफोरबायदि मानसिफोरा माने एकदम खाथियाव थांनो नाङा आरो दै लोगोफोर आं बेखौ दाइरेक्ट बुङो हमनानै ला नै दिनैसिम जोंनि दिकियाजुलिनिफ्राय बा रङियानिफ्राय हजोंहाय जनाय फारसे थांनाय धेमाजि थांनाय लखिमपुर थांनाय गहपुर थांनाय गगामुग थांनाय गासै जोंनि बर' आइजो माहारिफोरा बेफोराव माने दख'ना फालांगि खालामनाय सोरबा ना गोरान फालांगि खालामनाय सोरबा मैगं थाइगं बायस'नानै फानहैनाय बेफोरबायदि माने बिराद माने जोंनि बर' आइजोफोर दङ बिराद मोजां बिजनेस मावनानै जाग्राफोर दङ बिथांजोमोनाबो माने गिदिर थफ्ला लानानै माने ओंखारोब्ला माने एकदम लामाफोराव जागा जायाब्ला माने बेफोरबायदिबो माने जानो चान्स थायो बेनिखायनो माने मोजाङै ट्रेनखौ लाखिनो होनांगौ 1 मिनिट बा 2 मिनिट लाखियो बबेबा मोनसे प्लेटफर्मफोराव बेफोरखौ माने टाइमखौ नायनानै मोजाङै थाबनो ओंखारनो जुजिनांगौ लोगोसे माने माल बुस्थुफोरखौ माने मोजां आनलड खालामनांगौ बेफोरबायदि हाखु दाखु खारथिं खाथा खालामनो नाङा माने संरैखाथिबो माने बासायनो हानाय माने बिराद गोब्राब जायो आरो ना लोगोफोर आं बेखौनो बुङो गासै माने जोंनि बे आन्ध्र प्रदेशआव थानाय जिकुनु माने बेंगलराव थानाय दाथ' बैसागु बोथोरनि सबबो आलासि जानो थांनाय सोरबाफोर माने गावनि बिमा बिफाखौ लोगो हमनो थांनाय सोरबा गावनि हिन्जावफोरखौ बिसिफोरखौ गथ' गथायखौ लोगो हमनो थांनाय खामानि मावनानै बोसोर थानानै बैसोरबो माने एसि टिकेट मोनाखैब्ला माने बेफोरबायदि माने खारथिं बारथिं जिकुनु ट्रेनफ्राव जानला मोनला गाखोलाबायनाङा माने बेफोर माने खनिफ्रा थाबनो दांनो नागिरो लोगोफोर बेफोरबायदि माने ट्रेन साइटिंफोराव खारथिं खाथा गाखोनाय बा ट्रेनफ्राव लाखियै समावनो माने थाबनो बारस्लायना खारथिंला बायनाय बेफोरखौ माने हुदाखौ गार लोगोसे माने मानो होनोब्ला माने जोंहा माने बिराद गोजानाव फारसे खामानि फैनाय माने खैफोद जायोब्ला माने जोंखौ माने न' फारसे बेरा फारसे दैथायहरनो थाखाय बिराद खस्थ' जायो गोजाननिफ्राय खामानिफोरा बेफोर जायोब्ला आं बेखौनो बुङो आरो लोगोफोरना आरो दिनैसिम माने बेफोरबायदि माने जानाङाथो जों जानायखौ बायो लोगोसे माने जोंनाव अरायसम माने आफाफोराथ' आइ बिसरफोरा दंखाजोबो नालाय बेफोरखौ माने जोंखौ माने अरायसम बासायबाय थादों होननानै जोङो माने बोर बियो लोगोसेयै दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थिफोर बुंलादों आंखौ निस्सय बर' हारि फिसानानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एजों फोजोबनो लोगोफोर बर' हारि जुगल'